आरो जोङो बयबो आरोबाव बिनिख्रुइ साबसिन आरो गोरासिन फैगौ एसेम्बलि इलेक्सननि गेजेरजों बिनिख्रुइबो आरो पपुलारसिन आरो बिनिख्रुइबो आरो शक्तिशालिसिन जोङो मोनसे आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ आरो खालामनो हायो बेखौ गोसोआव लानानै गासैबो बेवहाय नुजाफैनाय आफाफोरखौ आं खावलायबाय इसोरनि अननायाव चेयाराव जराय लोगो लोगोनो दिनै समग्र बिटिसिआव जे थांनाय 5 बोसोराव जेखौ बिथांमोना मावाखैमोन बेखौ जोङो दा जोंनि बैसोआ 4 मासनिल' एसे बारा बे 4 मास बैसोआवनो हाग्रामा सारा बिनि माने 100 टाइम्स माने दिनैहाय माने माबा खालामबाय आरोखि मावफुंनो हाबाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जितु 2020 नि सुक्ति शान्ति सुक्ति बे शान्ति सुक्तियाव एनेक्सार 2, 3 and 4 बेवहाय थानाय जायफोर प्रजेक्टफोर स्टेट गभर्नमेन्टनि आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि फ्राय प्रजेक्ट जितु इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट प्रजेक्टआ फ्राय गासिबो सेंसन जाजोब्बाय दा अन्थाइ खुन्थिया गायसन दिनै खामानि मावजोब्बाय आरोखि खामानि मावगासिनो दं जों मैयासो क'क्राझाराव मेडिकेल कलेजाव जोङो क्रिटिकेल केयार ब्लक 50 बेडेड बे एक्सिडेन्ट जितु क्रिटिकेल केयार 50 बेडेड बिराद माने सफिस्टिकेटेड मोनसे न' लुनो थाखाय प्राइम मिनिस्टार जितु पेकेज नेशनेल हेल्थ मिशननि प्राइम मिनिस्टार जितु पेकेज बे पेकेजनिफ्राय 37 crore क्रिटिकेल केयार इउनिट मैया लुनो जों खुन्थिया गायबाय खुन्थियाल' गायाखै खामानिया स्टार्ट जाबाय जोंनिया खामानिया स्टार्ट जाबाय आरोखि आनिफ्राय नोङो बेवहायनो जोङो नेशनेल हेल्थ मिशननि आन्डाराव 100 बेडेड मादार एन्ड चाइल्ड केयार इउनिट डेलिभारि माने फ्रि अफ कस्ट जोंनि जितु माने जन सुरक्षा आसनिनिफ्राय आरम्भ खालामनानै माने अटल माने मा होनोमोनलाय अटल अमृत बेफोरनिफ्राय आरम्भ खालामनानै जितु माने बेवहाय जितु सार्भिस जागोन गथ' जन्म जानायनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो ओरैबायदि सफिस्टिकेटेड आरो बेवहाय जोंनि जिबादि माने चाइल्ड केयार लागोन दा जोंनि गथ'फ्रा जोनोम जानायनि सिगां आरो जोनोम जानायनि उनाव जितु माने केयार मोननांगौ साइन्टिफिक भाबै जेखौ जत्न मोननांगौ साइन्टिफिक भाबै बे जत्न मोननायनि हाबाफारिखौ जोङो मैया रायजो राजानो उसर्गा खालामनो हाबाय दा जोङो 15 दिननि उनाव जों सार्भिसखौ स्टार्ट खालामगोन दा जोङो मैया न'खौ माबाबाय सान्ति खालामबाय दानिया जोंहा साइन्टिफिकेलि बेवहाय जितु माने माबा खालामनांगौ दं स्टेरिलाइजेसन खालामनांगौ दं बेफोरखौ खननै टेस्ट खालामनायनि उनाव जोङो बेवहाय जोंनि पेसेन्ट माबाखौ जोंनि सार्भिसखौ जोङो प्रभाइड खालामगोन आरो आफ्टार 15 to 20 daysनि गेजेराव जों खालामसिगोन आरोखि 100 बेड सहज नामा बे बोरै जाखो बेफोरो बोरै जादों जोङो मैया बड'लेण्ड क'क्राझार इउनिभारसिटियाव जोंहा मैया एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं बै हरिनागुरियाव क'क्राझार इउनिभारसिटिनि जितु एडमिनिस्ट्रेटिभ माबा जागोन सेटआप एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं एडमिनिस्ट्रेसननि थाखाय जोङो मैया फाउन्डेसन खालामबाय खामानिया स्टार्ट माने दानि दिनाव जुदि जोङो बुङोब्ला जोङो बेखौ सिदा बुंनो हायो माने जेरै खोथा एरै खामानि মানে যেনে কথা তেনেকুৱা মানে কাম তেনেকুৱা চৰকাৰ বুলি আমি আজি দিনটোত ক'ব পাৰি जोङो मैयाहाय आरोबाव मोनसे डिजिटेल स्टुडिअ माने कालचारेल सेन्टार मोनसे बै बांगाल दुबायाव हालुवा दलाव जोङो मैया फाउन्डेसन खालामबाय आरो चिफ सारा होनबाय दि बेवहाय 10 कोटिया जागायजेननायसो बेवहाय 100 crore
बा 150 crore हालागैसिमब्लाबो बेवहाय जोङो प्रजेक्टखौ खालामगोन बेसेबां भिजनारि नङा होमबा माने 10 crore आराम्भनि डिजिटेल स्टुडिअ मोनसे प्रजेक्टल' बे जायगायावनो 100 to 150 crore खरसा खालामनानै रायजो राजानो खामानि मावनो नागिरदों आरो बेसेबां गिदिर खोथा आरो बेफोर गासिबो रायजो राजानि अननाय बा रायजो राजानि पावार बे पावारखौ सोर होदों रायजो राजायासो होदों आरो बेनो जाहैबाय भटिंनि पावार जोंनि इलेक्सननि भटिं पावार नोंथांमोननि गांफा बेसेन गोसा भटजों दिनै बेसेबांबा स्ट्रं मोनसे गभर्नमेन्ट बानायनानै लानो हाबाय आरो बे गभर्नमेन्टखौ सोर बानायदों रायजो राजाया बानायदों आरो ओरैबादि स्ट्रं पपुलार गभर्नमेन्ट बानायबाय जि गभर्नमेन्टनि हेड हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय रायजो राजानि लुबैनाय बादि रायजो राजानो खोथा होनाय बादि जेरै खोथा होदों बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै बिथाङा बे लामाखौ मोनबाय आरोखि लामाखौ मोनबाय दिनै सिंगल मेजरिटी जानानै सिंगल पार्टिनि गभर्नमेन्ट जोङो दिनै सिंगल पार्टिनि गभर्नमेन्टब्लाबो जों गुबुन अपोजिशनानो जा गुबुन पार्टियानो जा गासैखौबो खामानि मावनायाव हेफाजाब होनांगौ होननानै रावखौबो डेभेलपमेन्टनि खेथ्रआव बा जोंनि बिटिसिनि उन्नतिनि खाथिराव बा गोजोन थासारिनि खाथिराव जों रावखौबो नेग्लेक्ट खालामालासे दिनै सारा माबायदि सरकार सालायदों बेखौ जोङो नैबे 4 मासनि गेजेरावनो जों दिनै रोखा बुंजोबनो हाबाय आरोखि दा बेखायनो जोंनि जिथुनाखि भटिं पावार जोंनि जिथु रायजोनि आखायाव थानाय जिथु पावार बे पावारखौ जोङो थिग मथे इस्तेमाल खालामनांगौ आरोखि फैगौ समफ्रावबो जोङो जाहाथे एकदम मोजाङै जोङो माबा खालामो गावनि जिथु अधिकार बे अधिकारखौ जाहाथे जोङो मोजांनि थाखाय जोङो बाहायो बेखौ आङो खावलायबाय